लोगोफोर बाया mwjwma नोंथांमोनजों जायब्रें जायथें एकदम खावला खावला नुजागासिनो आङो ओमफ्राय नै दा खादा आरो मना सिखालानानै ओंखारलायबाय नै आंनि बारिनि थारुन बारियाव मा होनो थास' हानो होनना थास'खौ मानि थाखाय होनोब्ला अमानो आरो लोगोफोर आङो थास'जों माइरंजों अमानो हानानै रुनानै होयो ओमफ्राय दा आङो सानसु सांग्रांबाबो नै हानो होननानै ओंखारलायबाय सानसु सांग्रांबाबो बाबालाय अबाव गनोना लोगोफोर बाबा अमाया माखौ जागोन लाबाय जेला मावखानांसिगोन ओमफ्राय मावनानै दांनानै मोनजानायाव दागाब होनखायो आं लोगोफोर नोंथांमोनजों जेब्लाबो ओमफ्राय मावनानै मोनजायोसो गाब होननानै बेखायनो आं दा ओंखारबाय नै ओमफ्राय हिन्जावफोरनि खामानि मावनायखौ मानसिफ्रा नुवा मा मावो होनो ओमफ्राय हिन्जावफोरनि खामानि मावनायखौ हिन्जावफ्रा गाव गावसो हिसाब थायोना अबाव मा मावदों मा मावाखै सोरांजेननायनिफ्रायनो जानाय लोंनाय जि सुनाय फिसा फिसौ एसे आबाद खालामनाय लेखा फोरोंनायखौथ' एसे जानगारावसो दोनबावबाय आङो खामानिया ओमफ्राय बेफोरनोसै आरो होमबाबो हिन्जावफोरनि खामानि मावनायखौ रावबो नुवा मा मावदोंसो होननानै बुंबावो जेखिनो जाया न'खरनि सासे सानै मानसिफ्रानो आरो लोगोफोर ओमफ्राय आंनि बुंनाया गोरोन्थि जाबायबा निमाहा होदो ओमफ्राय आं दा हानोसै थास' आरो लोगोफोर फुंनिफ्रायनो आं दुगैनोनो मोनखायाखै दाबो एकदम खामानि ओमफ्राय आरो दाबायदि बोथोराव एसे उन्दुनो ओंखारो मानो ओंखारो बोरैबा गुमायलाव जायो होनब्लाबो उन्दुनायखौ दोनथ'नानैब्लाबो आङो गोलाव गोफौ थानानैब्लाबो मावगासिनो आरो थास' रुहोलां ओरै हाहोलां आरो गाबोननि थाखाय रेडि खालामखानांगौ दिनैनिखौ गाबोन गाबोननिखौ दिनै हानांगौ मैया मा होनोमोनलाय दिनैनिखौ मैया हाना दोनखाबाय आरो लोगोफोर हानोसै आं अब्ला